दिनै अमाबैसा दिनै जों मन्दिराव थांदोंमोन जा गरम गस्ला खुनानै बेरायगासिनो बे जोंनि गामि दिनै अमाबैसाखाय जोङो गामियाव जयग' होदों नालाय मन्दिराव थांनायमोन दायो जों न'आव फैगासिनो न'खाय लामायाव जा हाब्रुखा बिदि गरमावबो इसोर फुजिनांगौ नालाय जा हाब्रुखा लामायाबो गरमावबो गरम गस्ला गाननो हाखाया एकदमबारे बेयो माइबारि बै बे नुहुरनाया बाथौ मन्दिर जोङो ब्रह्म दिनै अमाबैसाखाय जोङो ब्रह्म थांदोंमोन गरमथार माला मोनहैगोन न'आव हाथारला बे लोगोफोर आंनि नैबे सासे गामसा गोजा गाननाय बे इउटुबार सासे गोदान खुलिदों बे इउटुबार बिनि चेनेल नायाखै खोमा दां आसाम टेकनिकेल निउस चेनेल लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो आरो गाज्रि मोनदोंबा भिडिअखौ कमेन्टआव खिथाहरदे माबोरै जादों आं नोंसिनि कमेन्टखौ नेना थागोन दे बिदिब्ला जोंहाबो सफैबाय नोंसोरखौ जोङो बाय बाय लानोसै नङा होमबा टाटा बाय बाय लाइक खालाम साबस्क्राइब खालामना हो